नोंथांमोनखौ आरो आंनि चेनेलाव फिन खनसे बरायहरबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ आरो आंबो नोंथांमोननि अननायाव आरो बोराइ बाथौनि अननायाव मोजाङैनो दङ। आङो दिनै टाउनाव सासे लोगोआ हिन्जावसालि लायदों नलबारियाव, मैया जानानै थांबाय हाबाया। दिनै रिसेपसन, बेयाव थांनो ओंखारदों आङो। नोंथांमोना जोंनि क'क्राझारनि मा रोखोम रिसेपसनाव मा रोखोम वेलकाम खालामो नोंथांमोना नायलांदो, हागौमानि शेयार खालामनो नाजागोन आं। फैदो बिदिब्ला नोंथांमोना आंजों फैदो। बेखौनो लाबाय आं। তারমানে এগুলা রানিং বেটারি হয় না এগুলা। এটা দিলে অরিজিনাল কেটো আবো হইছে। এটা মোটামুটি 1200। सफैबाय नै लोगोफोर, सफैबाय। ओरैहाय टाउनाव थांनाय लामा जाहैबाय, ससेल'सै टाउनाव। टाउना बारा गोजान गैला, ससेल'थारसै। जानो बुनि नै जोंना सना मोनहा जाबाय। सना मा ओंख्रै? आरो जा दे जा मामि। मा जानो लादों नों? मा जागोन? अमा जाया? मा जागोन? दाउ जागोन ना? फ्राइड राइस जानोसै ना? जानोसै आंबो। हा? मा होनदों? ए क्लास 7। जागोरनि जों। थांबाय जादों नोंस्रा? दे औ थांनो ओंखारफिनबाय। थांनो ओंखारफिनबाय लोगोफोर। नै हौवा गोदाननि न'आ बेनोमोन लोगोफोर, बेनोमोन हौवा गोदाननि न'आ। थांनो ओंखारबाय आं।
थांसै हौवाखौ नेदों हौवाया दासिमबो फैया सफैया हौवा फैबाथाय थांसै